लोगोफोर जोंहा फैयै फैयै बि ग्रुप खामनि बि ग्रुप आरोना जोबथा अरेल टेस्ट लाग्रा दा माबायदि लायो नायनोसै दा गिबियावनो नोंनि सिनायथिखौ होग्रोदो दे दायो नोङो गिबियावनो डाइरेक्ट कुइसन खालामदो खामखौ नायनानै जों गासै मोनबेसे बाहागोआव राननो हायोमोन आरो बियो मा बिनि मोननैसो बिदिन्थि होबानो जाबाय खामनि महर आरो सिनायथिखौ नायनानै मोनगु मोननैसो बिदिन्थि जवान हेडफन खोमा हमग्रा दायो खामनि रिंसारथि फारिखौ बुंलांनो मा दं आगदाथिं दादा दाबजौ आगदाथिं गोमनायफोर आरो बबे क्लस अपेन बेखौ बुंलांखा गासैखौबो दाया मा होनो क्लस दाया क्लस दाबा क्लस दौआ अपेन गोमा अपेन ओमफ्राय मोना क्लस ओमफ्राय वयदा क्लस बेवखौ जोङो मा सोदोबजों दाजाबनानै दाजाबदों मोनफ्रोमबो खामावनो बबे मोनसे खामनि बाहागोआ थानो नागिरा दायो बुं नोङो खामखौ जोङो बांसिनानो माजों बानायनायखौ नुनो मोनो खामनि बबे बाहागोखौ जोङो गुबुन रोखोमनि नुनो मोनो दंफांनि अनगायै माखौबा जों गुबुन नुनो मोनो नामा मालाबा समाव खामनि बबे मोनसे बाहागोखौ मिथियाना खामनि जवानखौ दे मालाबा जोङो मोसौ मैसो बिगुरजों बानायो ना दायो बुं मोसाग्लांनायनि फर्मुलाखौ रोजाब बागुरुम्बायाव मोनबेसे बिसान थायो आरो बिसांबो से मात्रायाव मा जादों बेयाव से बिसाना सम बागुरुम्बाखौ रोजाबनाय बैसागुनि थाल रोजाबनाय खामखौ नोङो मा थांखि लाना मा गोसो जानानै सोलोंदों?
mana बर' हारिनि जायखिजाया नोंनि गोसो बायदि फर्मुला मोनसे रोजाबलांदो deh kasih Sino baru nang mau mengkawin ini?